semua. Boiler before ya. Siklapra naयनानै मिलांबाय boiler before-खौ. नै Sanjay? औ बाजै मोनबावगोन नालाय नोङो? मोनगोनब्रा केटिएम लायबा मोनगोन ना होरसै दे गोसो लोगोफोर दिनै माने जोङो खुसिया जावनो नागिरदों आरो ना खुसियाखौ मोनोना मोना नायनोसै बिराद गोबाव जाबायबो नोंथांमोनाथ' आंनि भिडिअफ्राव ब्लगफ्राव माने खुसिया जावनायल' नुबाय थादोंमोन ना सिगां समाव दा माने खुसिया न' खाथियाव बारा गैला बेनिखायनो जों दा बेलेगावसो दंफैयो आरो ना एकदम बागाननि नैबेहाय माने सुइस गेट दङ बेहाय दंफैयो ओमफ्राय खदाल लादों नै बाइकजों फैनानैसो नोंथांमोना नायनो हागोन स्कुटिबो दं बाइकबो दङ बिग्रायजों आंजों फैदों नाहर बिग्राया इथिं दं केमेरामेन बिग्रायथिंना ओमफ्राय नै सननबो दङ दारिया सिंगार लबार लादोंलै दा लबार लादों बिराद दावब' जाबाय दे लोगोफोर भिडिअनि गेजेराव हाबसननायनि थाखाय निमाहा बिग्रोनाय जाबाय दा लोगोफोर सोरनाबा माने खानाया केलसियाम खम जायोब्ला गोबां माने गनो हमो आरो ना माबा माबि शेम्पु इउज खालामो सोरबा सेंग्राफ्राबो इउज खालामो सिख्लाफ्राबो इउज खालामो दा नोंथांमोना सोरबा माबायदि शेम्पुखौ इउज खालामनांगौ माबायदि मेडिसिनखौ इउज खालामनांगौ नोंथांमोना गोबाङानो मिथिया दा नोंथांमोननि थाखाय आङो 100% नेचारेल 100% आयुर्वेदिक नोंथांमोननि थाखाय लाना फैदों नैबे नेचार शियरनि दा नोंथांमोना सोरनाबा खानाया गयद्रा सोरनाबा मोजां नङा स्मुथ नङा माने शेम्पु लगायब्लानो बिदिनो साबोन लगायब्लानो खानायफ्रा गलाबायो बिराद बुरजा गयो आरोना दा नोंथांमोना बिदि गयोब्ला नोंथांमोना नैबे नेचार शियरनि जंक तेलखौ माने इउज खालामनो हागोन आरो नैबे जाहैबाय नेचार शियरनि जंक तेल आं बेखौ पार्सनेलि इउज खालामबाय थायो नेचार शियरनि गोबां बिदिनो आं प्रडाक्ट इउज खालामबाय थायो आरोना दा बेयावहाय मा मोनो आं नोंथांमोननो खिथालांगासिनो दङ आरो बेखौ बोरैहाय इउज खालामनांगौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय आं माने नोंथांमोननो इउज खालामनानै खोन्थागासिनो दङ नैबेखौ बक्सखौ अपेन खालामोब्ला नैबेबायदि मोनो आरोना नैबेनो आरोना नेचार शियरनि बियो माने जंक तेल नोंथांमोना बथलखौ मोजाङै नायनो हागोन नैबे नेचार शियरनि इनसाइन हेयार केयार स्क्रिट बेनिफ्राय जंक तेल आरोना बियो जंक तेल होननानै बुङो बेनिफ्राय नोंथांमोना उनथिंजायबो नायनो हागोन नेचार शियर लिरनाय दङ जंक तेल इनसाइन हेयार केयार स्क्रिट बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ माने बेलावनिफ्राय बानायनाय आरोना बेखौ माने बेलावजों बानायदों आरोना माने सोरनाबा थै गयो नालाय बिनि थाखायनो खर'आव थै गयो सोरनाबा बिनि थाखायनो माने बेलावनिफ्राय बानायनाय जादों आरोना बेखौ आं दायो नै आखायाव लखबनानै थरथिंगासो लाबाय नोंथांमोना नायनो हागोन बिराद आथा मोजां आरोना एकदम 100% आयुर्वेदिक बियो बेनिफ्राय आङो खानायाव फुनबाय नायनो हागोन नोंथांमोना बिदिनो मोजाङै मिक्स खालामब्लानो जाबाय आरोना मोजाङै फुनबानो जाबाय एकदम बिराद मोजां आरोना बियो रोदा रुदुजों बानायनाय आयुर्वेदिक बियो दा नोंथांमोना बेखौ फुनोब्ला माने प्रमान मोनगोन आरो नायनो हागोन नोंथांमोना बेयो माने अरिजिनेल अवेल निउ पेकेजिं नेचार शियरनि आरोना जंक तेल नोंथांमोना बेखौ इउज खालामब्लानो जाबाय प्राइसखौ नायनो हागोन 325 नैबेहाय नायनो हागोन नोंथांमोना माने नेचार शियरनि डक्टरनि नाम्बारबो दंखायो बेहाय नोंथांमोना कल खालामनानै माने रायलायहरग्रोनो हागोन बेहाय प्राइसफोरखौ नायनो हागोन 325 दा लोगोफोर नोंथांमोना नैबे नेचार शियरनि जंक तेलखौ बायनो गोसो जादोंब्ला डिसक्रिपसनाव आङो लिंक होनानै दोनदों नोंथांमोना आंनि लिंकआव थांनानैबो बाय खालामनो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ फुननायनि बेनिफ्राय नोंथांमोना डक्टरजोंबो रायलायग्रोनानै फुननो हागोन आरोना फुननांगौना फुननाङा बेनिफ्राय नेचार शियरनि माने मेन शियरनि डक्टर दंखायो डिसक्रिपसनाव आङो डक्टरनि नाम्बारबो होनानै दोनदों नोंथांमोना बेहाय नोंथांमोना डक्टरजों रायलायनानै बेखौ फुननांगौना फुननाङा नोंथांमोना सोंनानै बेखौ बाय खालामनो हागोन आरो दारि सिदा खालामदो सोर खालामदो जिखुनु जाया नुगासिनो ओमफ्राय नै जोंनिथिं दारिया सिंगार दङ दारिया सिंगार मेरे लाइफ में कभी भी इल फिश नहीं पकड़ा मैंने खुशियां घूम फिरा के ये मेरा फर्स्ट टाइम में खुसिया जाग्राखौ नायलाय मा स्टिलाव जागो एकदम जानाय रोजो रासि मिलायाबाबो जायालै गावहा नुनाखै आं रासि मिलायखै रासि मिलायबा गुदुं इयाव मोनो होनदोंलाय रोंथारा टाउननि एरियानिया देखायदो दे बेखौलाय सेरनै बाला मारायदोंमोन आंखौ बै टिचाराव मिथियालै ओइ बिगुद ए सारला जोबोबा बिगुदा
Ayo. Gimana sih kali? Korea. Ya? Tamam, जानांसिगौ होनदो. Menjaga nusira. Bro, siya. Hah? Kenapa? Siya. Kushiya. Ayo lah bro. Ani bisa di mana deh? Menalai mula. Mengalah deh yuk. Ayo. Ro, bersaran ni apa lah? Tadi. Nah, kita pinang di bu, iya. Ini bagus. Apa? बेयाव मोनाबा 18 डलारसो थांबाय आरो गायथिं Ayo थांला. थाङाब्रा थांनायालाय Saya endorse. एन्जर नङालै फाग्ला माने दैज्लाङाव बिसोरो हाबनानै थायोना जापान से लाया मैं टोपी ओमफ्राय टोपी को सलाम करो अयथासार मेंबाय और लोगोफोर मेरा चैनल को जाके माने सब्सक्राइब करो खुसिया जावनांगौआ दैमालाय नङा आरो ना मेंनायाव माने बेलाथिजों माजों जानायमोनथाय दिनै बेलाथि नामोन आरो ना सान्दा बिगुर गैयै बिगुराथ' दङ ओमफ्राय दा नै माने ट्रेक्टर फासिदों नालाय बेखौनो जों नायनो होननानै फैदों आरो नोंथांमोना नुगोन दायो बोरैहाय ट्रेक्टरा दावखोगोन दायो ड्राइभारा नै लागावबाय लागाव बङाइगाव खुसिया जावनो फैनाया नै गोगोम गोगोमखा खुसिया नै बाब सालाय दिहुनलायदों फैनाय बायदि थाबावो नै बा माने जमनानै थाखादों बुस्थुआ दन्दा दन्दा बा नोगोद गोगोम गोगोमखा ओइ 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 ए बे सेरजोंनो गाना फैबाय माथो आंलाय सौजासिगौमोन माथो अरसै इयो मेरला अरजाबाय अरसै खुसियाखौथ' बैथिंबो जावखांबाय जावनाया ओमफ्राय दा नैथिं नायनो फैदोंमोन आरो ना बियो सेस दै जाजोब्बाय जायगाया बै दहाय जावनाय जायगायाव जोङो जावहैफिननांसिगोन हम नामा होद नाङालै खेला खालामजाया ओंब्रा जानो रोंगौनो नागिरदों ना मानोथाय बैलाय आं बुंनायखौ सानदोंमोन थोद थैनाय सानदोंमोन आं बवा रागा जोंलायबावो बवा हुइस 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 बुन्दा जागोन बुवाखैब्रा बुथारखाया नायदोंसो र' बेथ' बिराद गिदिर जागोन बाला बवा हुइस हुइस फिथिगम नङालै मालाय थांगोन बैलाय मासेबो खारबाय खुसियाखौथ' जों जावनानै लाबोखांबाय ओमफ्राय दायो थाइगिर हानसै आरो ना ओइ नै बुदुमनाव मालिकखौ देखाय ओइ नै मालिकआ थाइगिर हाननो नागिरदों थाइगिर थाइगिर ओइ गेसावसोलै ओइ हुलाया गाखो गाखोन र' खुसिया ओइ थाइगिर मालिकआ बेनो थाइगिर दंफां मालिकआ ओंखाम जाखांबाय मा ओंख्रि जाखो दालिसो दालि बेलाथि ना गोरान बेलाथि दालि ना गोरान हाबजों जामारो सोरबाफोर गाखोदां
Wah, terbaik. गाखोबाय थायो Mansukun belah mati, dilayani rapura. Mending dah. बायनो नामा फिसा 500 थाखा पवा Dimbu, neng pasti Kushiya Jaonayao le. Betting berat, Kushiya Jawa. Asik bala, siri-siri jakmor biye. wah लोगो लाफानांगौ लोगो न'आव थायाबा Lek lapan aku rasa dimbu. न'आव थायाबा थांफाग्रा फिसानो जावनोब्रा मोनबायलै Kita जाखो थाइग्रा थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा 6 7 8 9 10 11 12 12टा 12टा जाबाय ओइ आदा जौ गिसि लोंनो जौ गिसि लोंनो जौ गिसि लोंनो मा जौ गिसि लोंख्रुब्रा नुखायो नालाय जौ लोंनो नामा नोंलाय मालाय बयलार गोदान सबाय बारलै बेखौ नै नुवाखै जोंनाव सोर दंफैयो लाफा दुगा एक्टर Marai kwang ओमफ्राय Ro. दहाय खुसिया जावनाया फैलाबाय होदों गावनो लिंदोंमोन बायदिनि जोङो जासिगोन माबा माबि माबा जागोन नोंहासो दहाय मा हमैना जिबौखौनो खुसिया लानानै फैनो नागिरबावोब्रा बेना सोर दिमुआ ओब्रा दिमुआ जिबन खुसिया उल्टासन बोबाय उल्टासन आयौ मबाइला दामिटार माथो होनना बवा केमेराया खालामनाय हा बिनि डिबि टेकनिकलाव नायलाय बिदिनो इसे मिलायबाय बिराद हिट नुयो बिखौ ओरैसै कसमसे बिदा गाव नों माबाखौ मोना कम्पानि लाबोना डिबि टेकनिकलाव बयबो थांनाय नाय आइफोन 14 ओमफ्राय आइफोन 11 आइफोन 14 बिएस आइफोन 14 11 14 नामा अ माबा सरि आइफोन 11 बिएस आइफोन 14 आरो कनभार्ट खालामगोन आरो ना भिडिअनि क्वालिटिफोरखौ बाजै हामफे संनाय बेदरखौ जासिगोन खुसियाबो नै हामफे दुरलाय थाबायदों ओरैसै दाउआबो बाङो सेरथामसो जानाय सानदोंमोन दाउला खासि इंगिनि जाहोबाय थानां नोंनो दाउला खासि सामफ्रामबो मोनजाबाय थागासिनो ओमफ्राय संगासिनो आंना एरनायाबा जाथ्रा बाजै सिंखौ बिराद मोजां माबायाव आइफोनाव वाव ना हम बाजै सिंखौ आइफोनाव मोजां नै आलु होदों माथो ओमफ्राय बोरो जोंना खुसिया ओइ खुसिया जोंना बोरो नोंसो मोजां नुयो आइफोनाव ओइ हायनायखौ नुवा ओइ बुजाबाय बेलाय माथो बियो बरिया अरे खुसिया बोरो खुसिया दा हायना दोनबाय नायनो होरलै दरनै नायनोलै जोंनो बुजाद्राया हानो मा खुसियाखौ नायनो आंखौ नायबाय था दे जल्दि जल्दि वालै खोबना आंनियाथ' माबासो जायो स्पेशेल फुड जायो बैलाय मा इयो बेयो निजिरान दरनैसो नै खुसिया बिथिं गांसेला दाजागोन नै स' मा दं आं जानला मोनलासो दे खिथार दे मा दं नै बेयाव माबा काहर काहि मा होनोमोनलाय इखो थोरसि गुबै थोरसि गिबियाव ओंखाम होदों नै बियो मानिखौ खुसिया ओमफ्राय आं एसे जाबाय आरोना फोजोबना लाग्रोबाय बेखौ अबे बे खुसिया नङाना खुसिया मोनसे मासे दंमोन ना ए बे दहाय दाउ हांनाय नुनाया दाउनायबो ओमफ्राय एम्बुबो ना एम्बु दं नाबो दं ओमफ्राय बियो मामोनलाय लकेल दाउ आलु लकेल दाउ ओमफ्राय आलु ओमफ्य बियो खुसिया अ जों हमनाय खुसिया दहाय अन्थाइ बाजाब दरनै आलु जोंना ओमफ्राय नै बेयो वाटार ओमफ्राय नैथिं हामफे कुकमेन थेंक इउ जानायलाय जानायग्रोलाय बिराद टेस्टि जादों माबाया बेदरा नंगौना नङाथाय बिदा ओमफ्राय नै बेखौ सोर संनाय खुसियाखौ आंनो संजोबदों हा नोंनो थाब टेस्ट खालामसैलां खैसिं गुसु जाबावबायसो एसे गुसु जाबाय बेखौबो हामफे सुनामदों र' खुसियाखौ जानो नां आं हमनो हालाय बायदिखौ ना आंनिखौ लाबोदो दे जा जाबाय जा मा बिबाय थादों मा बिबाय थादों मा नांगौ
आं मबाइलखौ नायसो आंनो आयौ नालाय मबाइलखौ लाना खारजानो गिलायबावो माने बिराद गोबाव जाबायमोन खुसिया मोनजायो लोगोफोर बिराद टेस्टि जादों ना दाखालि बावैसो जावदोंमोन आङो ओमफ्राय लाबा आं हमना होनो इनिखौ